नै लोगोफोर दैबानाखौ नायदो दिनैनि भिडिअ जागोन दैबानानि लोगोफोर आंनि बे परबुंजारि कालासिनि इउटुब चेनेलाव बेखौ बरायबाय दिनै भिडिअ जागोन दैबाना नायदो नै लोगोफोर दैबानाया बै साथिंनिफ्रायनो फैदों आरो नै खोलाहा बोहैलांदों लोगोफोर बे दैबानाया सब जोंनि गामि खाथियावनो नायनानै लादो नै बैथिं जोंनि गामि ओइ बे दैमारि दैबानाखौ नायनो होननानै फैबाय आं नेरसोन रतन जों कल खालामलायनानै जमा जानानै जोङो फैबाय दैबानाखौ नायनो होननानै सिगाङाव बेयाव दुब्लि दङमोन आरोना दैबानाया बिदि खालामलांबाय Musuh langsoy, ayo, ha? Musuh langsoy, dana langsoy. दै bana fैदों दैया ज्राव ज्राव गाबदों हाखर खालांदों दैया बबेनिफ्राय जमा जानानै फैयो आरो बबेयाव जोबहैयो पात्ता गैया डेन्जार नै लोगोफोर दङ गोदोरखौ बारनोसै या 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 सोरनिबा पेन ब्लेक पेन सोरनिबा नै बिथिंबो फैनायमोन रानबाय
Yo. Hai, bisa bayar Daimari. Hai, tinja bayar Pasia kami. Hai, bisa bayar Bangali Busti kami. Hai, tinja bayar Serang Hador. Soy. Hah? No, yang ni cataya. Lalain share. Nei, lwgwfrni be saha manji sagrau dङ. Nei, be जाबाय दंफां थुख्रा खामनाय मानसि सावनाय. लांखार बोदों दैया रानबाय. बिनिखाय बे दंफां थुख्राखौ जों नुनो मोनदों. Ya, cuklok. Ho, good shot. Oh no. Borlaao. Ang try kalamsey barno. Bang. Ro mau bustu. Zaina zendre nge. Jauh nih lwgwfwr आंखौ गारनानै बारलांबाय. आं दायो जाना दङ हारसिं. नै लwgwfwra बारलांबाय. आंखौ गारना गालांबाय. आं हारसिं जानानै दङ. लोगोफोर सानैया दुब्लि आरो बारि नायना हांदों. न'नि दुब्लि बारि दङ. बिसोर फैनायखौ दसे नेनोसै. नै लोगो सासेया फैबाय बारियाव थांनानै. सासेयालाय लोगो सासेया खोलाथिं हायबाय नै दैखौ बारबोनानै. मा बुस्थुलाय प्लास्टिकनियालाय? नाय न' माहा मोनब्रबखो? लोगोफोर दिनै भिडिअ'आ बिसिनोसै. भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव. अखाबो फैसिगोन. थांनायसिगोन न'आव नङाबा नायबावगौमोन. लोगोफोर दिनै बिसोरनो दोनथ'बाय. बाय बाय.